belai belai hambai जों तिनि थानजारायजों युथनि फासिंतै दलाय हांखराव फायजाब चिनि यांgo चिनि दारासं जोंनो बेलायखिनो चुबाखा जे जों तिनि मोनाय बोख्रिति देबरमा बिनि साखामि हिनि खोनावै जों बना नायनो फायमोन जे सुक्तै जे याक मानतै जों तिनि जन 100 200 खलायै थुनलायै हाति चाद्रब फनो नै जों बनक लांलायखा जे बुसकांनि सालो गामि गामि थांगै बाजार बाजार थांगै हान्यो हाय चिनि मोनाय सानजनानो चुबा माहायकिनो बिनि बागै बोसों चुबा लायनाय जे बिथि पाइद्रब फानो थु आबन बागै जों बन चुबा लायनाय जों तिनि चिनि थानसारायजों युथनि फासिंतै फायजाब केशियार बायथां देबरमा खवाय डिस्ट्रिक्टनि इनचार्ज शिबसगर देबरमा तेव दलाय डिस्ट्रिक्टनि इनचार्ज तो बतिनि साखामि सफायमानलिया चिनि दारासं फायजाब बरंनो बेलाय बेलाय हामबाय जोंनो yang मोनाय नि खबरक सावै जों बन नायफायमानन बागै तै जों खाखायो बुसकांनि सालो दुकुरक बो चुबावान हिनै तै मोनाय चिनि मोनाय कृति देबमानो साखामरिवान हिनै पाइथागो आबन सानाय चिनि मोनाय बख्रिति देबरमा बिनि उमर खांके 14 year class 7 पास drop खांके फादि जों जत्तो तिप्रा सारक मिल लायनो बनो चुबा लायनो तै अ एलाकानि जे म कन्स्टिट्युएन्सि नि खनामानि जे सुरमा कन्स्टिट्युएन्सि खनाव 46 सुरमा कन्स्टिट्युएन्सि अ जगानि एमएलए बना आं रिक्वेस्ट खायो नों जदि नाय दं हांका प्लिज फाइ चुबा फादि तै 9 हालाहालि आश्रामबारि नि खनाव एडिसि एलाकानि खांके हाबाय रिक्वेस्ट रियो जे एटलिस्ट नों फाइ नायफायदि नगर तुगिया साजा फेगै सासा मासेया कोरुई बिगे खनाब्रो डाक्टर ट्रांगो ब्रो को ताबु तेसिन नगर जब दखमा तिनखाव रुगिना रां पुसे कोइ बगय बै हके फुगिगा जतन थानि साज्य माना हिने ब्रो जतन रिंका रिंगय ब्रो काक्तेसा सैनो काहाम जागा तिगे काहाम जागा ट्रामनो डॉक्टर ट्रांगना हिने औ लिमुइ दङ के कैसा फाइनाय कुरुइ औ फाइनाय कुरुइ दाते ब्रो काबलायो बे बसन तांफा हामना हिने ताके कोंदे को नगनो मातंगो हॉस्पिटल मात्रंगलिया साना माइकुरि तिनि ब्रो तिनि नक फाइमानसि बो बिराद बुखा तंथपा सुमो बुखा तंथगै नंनो लामजु फासिनि बुखा हामबाया फगा नंनो जों तिनि जों खबसे खबसे मानानि या फनो जों नादिनो तिनसे कुसो फनो अकरा फनो जों कखैसे जुक्ति काम सामथाय मानो जों अबसि पांचगै जों जतन रिंगो अन्ना बुख्रिति देबमा तांगो मुखुति दे बरमा बो खया खंग फास्ते पुरा हाचिकेन तेंगो सिगन तेंगो बिसिंगो डॉक्टर खाइनि क्या डॉक्टर खाइबा हामलिया जीबी ट्रांका पुरा हॉस्पिटल ट्रांका माखंदा थंका अनेक की जात थांलाय फैगे बं जे चुक्ति खाइनि के जों अम बिसिंगो तावचिनि चुगलिया जों ट्रांना बो सामो बदलिया ngoi जों नंनो ताखो बखौ बायबोनो जों मारिं खाता बेदिनि स्टार्ट करे थांगले बुख्रिति बाला बारुमा तो प्राय 8 मास काय तो होता तावी मास बाय जनवरी सिमिंगो डॉक्टर से लामो निकले डॉक्टर ले थाम कुछ मदद खायने डॉक्टर ओखै जो साव ऑपरेशन तो खायने नांनाय के ऑपरेशन खायने का रां नांनाय के रां प्रॉब्लम गो बरो किफि माटुपा रुगिनो तैसा तो ताबो फै लुकुरखनो तागुरु कुरंनो जों चुबा सानुता जे मानतु जानि खासु तुक्तुइ खक्जा खंनु बसि 50 पिया हाय रका बनो रियो एखनय जों बायके काहाम जा त्रांगय हिनि बुखुति देबो मा हामले मानानि आव बगो जों रुगन चुबा सनाय तो हता बो कॉन्सिक्वेंस प्लान अब डिस्ट्रिक्ट कमलपुर उनकाय विलेज के काटल मा मरसरा पोस्ट ऑफिस काटल मा पीएस सालेमा कॉन्सिक्वेंस सुरमा होइतले जों एडिशन क्राइ बीसी हाले नाइन हाले आसाम बारि करे যদি ন 9 हालाहालि आसामबारिनि एमबीसी ते सुरमा कॉन्स्टिट्यूएंसी नि एमएलए যদি ন नि भिडियो नाय त हाय बरो थाम कॉपी bro no phai chung kisa nai phine bago chung ko khasao tin lugirong naya khone bro joto সম্ভবত সাহায্য খাইকে খাইতো খাইকে যে তুমি বুদ্ধি কিসে দি ভাইতো আখাই নাই chung no ko kasa hota tin mdc na কামিনি পারা kam kamni paga karal ma morasora
Katalut ma Morasora. Ning Lukai, An bumung Beauty Mohammed Burma. mungkin kita bukan. Ang bini pia kodo kerayu. Ning Babu Babu. Nin babut tini kamu thango bunyari muna pinaini. हामबाय पहिला नचिनी थांसा राइजिं यट्स बरनो बेलायके आमसो हाकसालनि सिमि बरकनि नरतिनारो फाइका अवन बगन रनो बेलाय हामबाय जों सावयमानो चिनि मोनाय बुख्रिति बिनि याकुंनि कन्डिशन रनो गय मानखाना आं बायथां 2-3 दिन आगे आरो फाइजाक आफरा आसु तोरिया ताबुते तोरखा गो जरा बेलाय इमिडिएट बनो चोबानानि नांगय दङ तामके चोबाया गेंके बेलाय कन्डिशन तेबो हाई मेटारो थांनाय ना वानसुगो इंगे तिनी 8 मास खालायजाक नगो कोन एकटा बिथि फान मासाया इंगे ताबो बनो जुंमनाय सानजानानो चोबा माने हाय चिनि खा गोनां ति प्रसारक आं चिनि ति प्रसाराइजिं यट्स फाइजिंति आं कोइनानि मुसुंगो ते आं बायथान फाइजिंति कोइना मुसुंगो फारि जुं चिनि मोनाय सानजानानि बागै फलक माने हाय जुं चिनि मोनाय बुख्रितिनि बागै जुं पाल जतनो जुं खक्सा खुमने मानसाक जराते जुं याफालायानो ते काहाम ट्रिटमेन्टनि बागै जतो दाक्ति दाक्ति तलाङै मानो अपसनो बिन बागै ते काहाम मोना हिनै जुं वानसुगो जों सायमानो बरनि नुखुंगो तिनि सामुं टांखाय तिनि सि माइरम दुबय जानाय तिनि जों फायमानिबो जिनि राइजिं यट्स बरक फायमानिबो बिनि पेरेन्ट्स बा बिन बुफाबाय मालाय लांलिया तामनि बगै सामुंनि बागै जानानि नांमानि बागै सामुं टांनानि बागै थांजाक अबनि बागै गाबनो आं पाइफलाय हामबाय माइरबो जों जतो ति प्रसारकनबो जों गोबां सुबा माने नुगै दङ जरावो हामजाक माने बिसिंथै खायरक माने बिसिंथै गे तिनि अबहायक्लानसिनि राइजिं यट्स बरकबो सुबा माने जों नुगै दङ बरनो बेलेके हामबाय आपसो हाकसालनि सिनि हाय चुबा फायमानि बागै